दुमफां दुमफाव हा बबेनिफ्रायथो फैदों नोंलाय आं अमा राजामोननाव थांदोंमोन हाबाब अमा राजालानाव थांनानैलाय माथो खोथा खोनाबोखो इसिबां खुसि खुसि फैथारदों आं मा बुंबावनो आरो बिराद खुसि आङो दिनै दुमफाव बिराद खुसि आयु मा लटारि नांगौसै माबाहाय अमा राजाया फिल्म बानायनो नागिरदों बर' फिल्म आरो आंनि जिउ जारिमिनखौ लानो नागिरदों आरो ना बाय'पिक बानायनो नागिरदों बेखौ साननानैनो बिराद खुसि जागासिनो आं मा होनखो औहाय दुमफाव अमा राजाया आंनि जिउ जारिमिनखौ गावनि फिल्माव बानायनो नागिरदों आयौ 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 नंगौना नङासै आंनि जिउ जारिमिन बानायनाय माने नोंसोरबो थाफागोन आरो ना काहानियाव है अमा राजाखौनो फोथायबाय नों उपाय गैया फिल्म बानायगोन होननायखाय रिक्स लानानै फोथायबाय आरो ना इसोर मा जाबावगोनहाय दुमफाव आंहा स्क्रिप्ट लिरहैनांगौहाय डायलगफोर लिरहैनांगौ थाथ'दोहाय नोंहा आयौ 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 अमा राजानि बारा बेनावबो नांमारबाय हापांनाव है दुमफाव मा जाखो बमब्रमा आयौ माथो आंनि अमासो बेलाय औ लामायाव खारथिंबाय थादोंमोन लामा गेजेर गेजेर हमना लाना फैबाय आं मोजाङानो जाबाय दे अमायालाय मानो दे एसेबां दुस्त जायोलै दुमफाव नोंना है आं दुस्त जानो खोन्थायाखैहाय गावहानो बोरैबाथार अमाया एकदम खारबाय थायो दे जियानो जादोला आं मोनबोबायथ' दस्राया मोननायमोनब्ला दाहालागै बेदर गोदासिगौमोनसो दे थेंक इउ दे आच्छा बे आथियावलाय मा लागासिनो नोंलाय ए बियो लटारि टिकेट है मानसियालाय मा जालांखो नोंलाय माब्लाबा गारि सालायो माब्लाबा जुवानि खेला होयो माब्लाबा लटारि टिकेट होयो मा जालांखो नोंलाय दा बुंसै आरो दा बुंसै दानि गोदान मुगानि सेंग्राफोरनि अबस्थाखौ स्पेशेलि जोंफोरबायदि अबस्थानि सेंग्राफोरखौ आरो माथो जाखो दाथ' बैसोआबो लासै लासै आगानसे आगानैयै बोराय बैसोआव थांगासिनो दङ दा मानसिफ्राबो सोंसै मा खामानि मावो बेसेबां थाखा आरजियो हाबाया माला बेफोरबायदि सोंनायखौ खोना एकदम खर'आनो घला जाजोब्बाय आंना दाउदै घला बायदि बेनिखायनो जि गोसोआव फैयो बेखौनो मावगासिनो दङ गारि सालायदों दखान होदों टिकेट फानदों लटारिनि बेफोरबायदि आरो नै खामानिखौ बेफोरबायदि बेखौ मावहां बिदि मावाथ' मोनसे खामानिखौनो मोजाङै गोसो होनानै मावलाय फार्स्टआव लाब लकसान थाखायो देसन थेवबो नोङो बेखौ मावनानै बेखौ मावहां बैखौ मावनानै बैखौ दोनहां बिदि खालामनाङा ना बिदिबा नों बिथिंबो जाया जागोन आंना आरो बिदि नङालै बेयावबो मुलाम्फा दंबा बेखौ बैयावबो मुलाम्फा नुहुरदोंबा बैयावबो मावगोनलै आंना थाब हाबा लानांसिगौ हा लादो आरो नोंनो माथो नायसनथारा माबाहाय आंना मेगन थाइनाया बेखौ उनथिंजायसो दङ बेनिखायनो नुवा आङो जाम्बि नो लटारि लानोबा हाय आंनाव फैसा गैयाहाय फ्रि लादोब्रा फ्रियाव उनावहाय लटारिया नांबाय बायोबा आंनो खावसे होबानो जाबाय नाङा नोंनि खामानियावलाय मानोथो फ्रियाव नांलाबायगौ जाखो आंनोलाय सोरनोबा फानहैनो थांथां दे बिदिबालाय बिराद बुजिनालै नों दुमफाव बेनिखायनो आंना गोसोआ बोरैबाफोर सौग्राव सौजि दुमफावखौनो मोनगोन सानना दे अमाया हरदो लांनोसै आं नो सानसे बेलासि नोंखौ आंनि खालामनासो गारगोनलां दुमफाव आंनोबो ओरैनो मोननाय बुस्थुखौ नाङालै दुमफाव नाजाथारगोन आं नोंखौ गावनि खालामनो ओइ बमब्रौ थैद सुवादफोर मा होननाय जाखोबालाय मा बुजियाखै नामा अमा राजा खेबसे बुंबावनांगौ नामा स्वादफोर दोद साला मावजि बुन्दाफोर बायदि जोंनि लामायाव होथेनानै बेयाव होद नांबाय थालालै थुफिना बिदिजों थु थांसै जोंहा आच्छा मावजि बुन्दासो होनबा आं एसेबां दिन गावखौनो मानसिसो साननानै लादोंमोन hey खर'लाय गाज्रिसो जाना दं नामा ब्रा बमब्र नोंना हा थुदो थुफिना एक्ट्रेस नायग्रोनोसै ओइ बमब्र भारा बेसेबां लागोन ब्रा बेलेगखौ लांबाबो नोंसोरखौ लाङालां बाखिसो गाखोगोन नोंसोरो देब्रा खाथायाव लिरनानै दोन खाथायाव उनावहाय ज' होगोन हेय अमा राजा नैबे बमब्रआ थुला नङालै दैयाव गोजावनो ओमफ्रायलाय मा एक्ट्रेस नायगिरनो होनखो नोंसोरलाय आइला एक्ट्रेसफोरखौ मिन्थिया नोङो एक्ट्रेस खोनानाय मोनदोंलै नामखौ होद बमब्र बोरै जाखोब्रा इसेबां जाम्बा मालानिफ्राय जाखो नोंलाय आं बुंदोंसो दा एक्ट्रेस नामखौ खोनानाय मोनदों होननानै बेनो जाम्बा जाबाय ओइ बुरबक साला स्वाद बमब्रमा एक्ट्रेस बर'नि एक्ट्रेस नायगिरनो आं आंनि फिल्माव एक्ट्रेस लानो
लासाव थाङै थुङै फिल्मसो बानायसै होमबा DSLR गंसे लानो हाबाय बास जाबाय नामा फिल्म बानायनाय एलबाम बानायनाय हा ओइ बम्ब्र नैबे अमा राजाखौ सिनायाखै नों नैबे अमा राजानि प्रडाक्सनसो मिथिबाय जानला मानला एरा गेरानि प्रडाक्सन नङा बेवहाय मोजां मोजां टपिकखौ लानानै समाजारिखौ लानानै सोलिफुबाय थानाय जाथायखौ लानानैसो फिल्म बा एलबाम बा सर्ट मुभि बानायनां मिथिबाय है आसि बिमासो देखायलां नोंनि फिल्म बानायनायखौ फिल्म बानायनो ना एक्ट्रेसफोर एदावनो एक्ट्रेसफोर बमब्रायनो हा गोरलै गोरलै गथ'फोरखौ बै लाइकि टिकटक रिल्स बनायग्राफोरखौ बुथुमदोलै बिसोरसो समायगोन नोंसोरनि फिल्माव आइला अमा राजाखौ इसेबां बेसेन गैयै सानथारबायना एकदम फेमास एक्ट्रेसखौनो लाखागोन मिथिबाय अब्लालाय रिया ब्रह्मखौनो लादोब्रा है रिया ब्रह्मखौनो लानोसै नामा बेहा गावनि प्रडाक्सन दंखायो नालाय आंनो लिंबाबो मोनखानाय नंखाया नोंसोर बायदिया मिथिबाय रिया ब्रह्मखौ हे मा रिया ब्रह्मा मा फुजि मा हेलेना मा संगिनालै नैबे अमा राजानि प्रडाक्सना टपावल' मोनहैदोंलै गाबगोन बिसोरो गाबगोन आंजों खामानि मावनो मिथिबाय हुद मा खुदै गारलाबायखोब्रा मोखाङाव नांफैलायबाय आंनाव इसे नोंसोरनि फिल्म बानायनाया फिल्म बानायखांनायनि उनाव अन्थाइसो खुबैजागोन नोंसोर सेन्देलसो खुबैजागोन हालालां नोंसोरनि फिल्म बानायनायखौ मिनिनोसो ओंखारबाय आं थोद खामानिखौ मावनायनि सिगां बेबायदि मिनिनो हामालै दस्रा मानसिया बेलेगमोनलै नोंसोर सानैखौ बांद्राय फोथायनो हायालां अमा राजायाथ' अमा राजाखासै हाग्रानि थास'सो आंलाय नोंलाय जाम्बा सियान फिल्म बानायनो नागिरग्रा ओइ अमा राजा एक्टरखौ बेखौनो लादोलै फिल्माव थिगसे बुनो आं साला बारै बारै एकदम बारल' जोनो आं बादो आं जेबो बुंथ'ला फिल्म रिलिज जाखांनायनि उनाव फेस टु फेस रायलायगोन आं नोंजों बम्ब्र फेस टु फेस है आंबो नोंसोरनि फिल्म जोबनायखौनो नेबाय थागोन आं होमबा आंबो नोंसोरखौ मिनिफिनथारगोन आं मिनिफिनगोन दा थांसै आं टिकेट फानहैनोसै टिकेट मानि टिकेटलै लटारिलै लटारि नोंसोरनो जासिजायालै हरलाय लटारि आंनोबो मोनसे हरलाय पहिले पैसा निक्लो पैसा होद नोलै नो आच्छा न लटारिया आच्छा बरु थाइबानि लारु लटारिखौथ' लाबाय लटारिया नाङोबाथ' मोजांनि बाथ्रा एबार सिमां सोंनांसिगोन मानसिफोरनाव सिमां बे सिमांजों नुनानैसो लटारि नाम्बार लानो हायोनो र' हांग्रो मोनदिया मा सिमां नुदोंमोनथाय सोंनांसिगोन औब्रा बुहुत मानसिखौ नुबाय आङो सिमांखौ लानानैसो लटारि टिकेट लायो ओइ नों मा सिमां नुनायमोनब्रा गोदाव सोराव ओइ अमा राजा फुदुलै बम्ब्रजों थांनोसै एसे खमावनो जागोन गारि लानानै थांनांगौबा फैसाया बारा थांगोन ना आरो दा जोङो फिल्म बानायथारनांगौ फैसा खरसा खालामजायाना थ'लै बे सुवाद बम्ब्रजों थांनांसिगोन उपाय गैला हाफांनि जिउ जारिमिन आयु फिल्मनि नामखौनो सानबाथाय गोसोखौ जि खुसि मोनखायोहाय दा न'आव थांनोसै फिल्मनि डायलग लिरहैनोसै आङो ओइ दस्ते बहा थांदोंमोनलाय दस्ते अमा राजामोननाव थांदोंमोन आङो हाबाब खुसिथार माथो मोखाङालाय मा जाहोहरखोलै अमा राजाया नोंनो माबा गाइखेरनि साहा लोंनानै फैदों नों मोनलोंफेराखैमोन होनबा गाइखेरनि साहाखौ मालाबाबो है बिदि नङा फिल्म बानायनो नागिरदों जोङो फिल्म मा फिल्मलै आंनि जिउ जारिमिनखौ अमा राजाया बानायनो नागिरदों नोंनालाय मा जिउ जारिमिन दङब्रा हापां मा होनखो नों सन्थला आंहा जिउ जारिमिन गैया नों मा मिन्थिगौ जौजों गोदोबाय थाग्रा मानसियालाय आंहासो मिन्थिगौ दा आंनि जिउआव बेसेबां दुखु जादों बेसेबां दुखुआ बाहा लाबाय थादों खर'आव नोंलाय मा मिन्थिगौ जौ लोंग्रायालाय मुदारुआलाय थां जौनि दखानाव गब'हैना थायो थां बेयाव माखौबा आंहा जेबो जिउ जारिमिन गैया जाहैबाय नोंनि मथेबा आङो बुंदोंसो दा नों जेबोखौनो बुंना मिन्थियालासिनो मालायनि जिउआव मा जादों मा जायाखै नोंथ' नुवाखैना जाय जादों बिसो नुदों दा थां जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैनांगौ होननानै बुंहैदां थां बहाबाफोर मानि थाखाय रागा जोंलांखोब्रा बेलाय आंखौलाय औ नोंहालाय मानिथो रागा फोजोंखो जेबो बुंथाराखैलै सोमस्रि हारसिंनो रागा जोंनानै थांबाय माथो होननांगौ जाखोब्रा आंलाय हाफांखौलाय जेबो बुङाखैबालाय ओरैनो रागा जोङो आरो माबालै अमा राजाया फिल्म बानायनो नागिरदोंनो दा अमा राजानि फिल्माव गावनि जिउ जारिमिनखौ होसिगोन आरो बेखौनो होनदोंमोन आङो गावनाव मा स्पेशेल जिउ जारिमिन दङ होननानै बेखौनो नोंखौ इसिबां रायनानै थांबाय बियो औब्रा माथो बुंबावनो आरो हाफांखौलाय नोंहाबो जेबो बुङासै आरो र' आं बेखौ बिसोर न'आव थांनानै बुंहैफिननि हाबालाय सोमसै नांलायलाया मोजां बाथ्रा नङा नंखायखौ
खोथायावनो नोंखौ रायनानै गालांबाय नोंखौलाय मानो बिदि रायनांगौ जाखो भला भाला अन्थाव बाथाव होननानै जायनो मोनो बेनो नोंखौ रायलांगोन नामा र' आं बुङैनि हाबांखौ हामालै सोमसि हामा नाङा मा जादोंलै नाजिबोदां नोंखौ लोगो मोनबाय मोजाङानो जाबाय माबाफोर खामानिमोन नामा नाजिबोदां नोंना हाफांना खुगाया बिराद बारा जायो एसे एसेखौनो थेव थेव बुंबाय थायो आंनि हौवाखौबो रायनानै गालांबाय सन्थलाखौ बेनिखायनो आङो हाफांखौ रायनोसो थांनो नागिरदों आं जेबो बुङालै नों जेबोखौनो बुंनाङा आं बुंगोन जि बुंनांगौ ओइ सोमसि हामालै नोंखौलाय मानो रायनो थांनांगौ बियो नंखाय खोथाखौ लानानैनो इसेबां गिदिर गिदिर खोथा बुंलांबाय बियो नोंखौ नाजिबोदां आं हले नोंनो खोन्थाखाबाय आं हाफांजों दिनै नांलायगोन नों जेबो बुंनो मोननाय नङा आंखौ आंलाय मा बुंनांगौब्रा जेबो बुङालां थांमाराय फाग्लिया थांथोलै नाजिबोदां मानो नांलायनो होनांगौ जाखो नोंबो मालाय हिनजावफोर नांलायनायाव आं बादा होथारालै मा नांलायथोंलै जायखिजाया आथिं आखाइफोरा मोजाङै थाबानो जाबाय आरो मोदोमफोरा बुलायनानै दाखोनल' दाजाथों गसाइ मा जाबावगोनलै नोंजोंबो नाजिबोदां हा नोंलाय बहाथो थांनो ओंखारदों माबालै सोमसिया गोमाबाय थाग्रा जादोंलै माबा न'आवनो थानो नागिरा जुमाय नागिरफैबाय थायो बे सोमसिखौनो नागिरफैदोंमोनलां नै दासो मोनबाय लोगो लोगो नोंसा न'आवसो खारलांफिनबाय मा होनखो सोमसिया जौ लोंग्रा जाबाय औलै जौ लोंग्रा जाबाय मानसियानो थै बांद्राय जौ लोंनो दाहो हिनजावसाफोरा बांद्राय जौ लोंबा बिसिना प्रब्लेमा बारा जायो बुजायदोंलै बुजायबाबो लाया माथो औलै सम माबा अख्रा जामारोलै हिनजावफोराबो दाथ' हाफाङा मालाय 5 लाख अमा राजानो हैबाय फिल्म बानायनो थाखाय जेब्ला अमा राजाजों थगायजागोन अब्लासो गाबै गाबै मा जागोन बियो जाद गोसोखाङोलै इसोरबो आं दा जेबो बुंथ'वा मा खालामो खालामबाय थाथोंसैसो सानबाय आं हाफांखौ ओइ बुरबेकफोर बहा थांनोलै खोन्था नै बर'फोरनाबाथाय खाब्रां खुब्रां दखना बेफारिफोराथ' खाब्रांखा आरो अट' ड्राइभार थमथम ड्राइभारफोराबो बिराद खाब्रां खुब्रां जाबायलै बेनिखायनो मानसिफ्रा हारसा बांगालफोरनावसो गाखोहैनो बा दखानाव दखना बायहैनो थाङोलै आं मालायफोरजों सिनि बायदि गोदै गोदै रायलायखायो नोंसोरजों मानोबा गोसोनिफ्रायनो गोदै खोथा ओंखारालै एसे खें जाग्रा जाखोब्रा बमब्र देलै दे डाइरेक्ट हेलेनानै न'आव लां साला बुरबकफोर आं हले गेटआवनो थागोन न' सिङाव हाबालै नों ड्राइभार मानसिखौलाय मानो लांफानांगौ जाखोब्रा जोंलाय आच्छा बिदिबाथ' मोजाङानो दे उनाव लिंनो मोनालै माबायदि फिल्म स्टिम बानायगोन भगबानासो मिन्थिसिगौ आरो इसोरखौ हेइ रियाना हेलेना मोननि गामि मोनफैहांबाय दै डाइरेक्ट रियालानाव थांनो नामा नै र' रियायाबा एक्ट्रेसनि रलाव पारफेक्ट जागोन ना जाया नागिरनांगोन ना हेलेनानाव थांग्रोनि हेलेनानाव हेलेना मोननि गेटआव लाखिथां जागोन दे नै सफैबायानो अमा राजा नों हाबग्रोब्रा गुन्दा मानसियानो बेबायदि सानो नामा गुन्दा मानसिफोरा डाइरेक्ट हाबहैखानांगौ दे हाबग्रो गुन्दाबाबो लाजिनाय थायोब्रा बिदिबा नोंनि जायगायाव बेलेगखौसो होगारगारनो लां थौ हाबग्रो माबार र'लै र' स्वादबार आं साइडआव गारिखौ दोनथ'नि एसे थेन्थावहैनि आं थां नोंसोर थांनानै फै दाबो मानसियासो दंना गैयाब्रा लेबेलसो खिथिगोन नामाब्रा दुगि आं एक्ट्रेस होननानै रायना फैगोनलै लेबेल खिन्थिबा एक्ट्रेस टेक्ट्रेस मिन्थियालै दा जों फिल्म लाइनाव फार्स्ट टाइम ना एसे गुरै जानांगोन सैमा बायदिबो जानांगोन मिथिबाय एसे आइथिंबो हमनांगोन उपाय गैया एसे गुरै जानांगोन मिथिबाय दरखार नाङाखैलै फैसा होनानैसो लागोन दा फैसा होनानैसो फिल्म बानायगोन मानिबा बेयाव सैमा बायदि खालामजानो दरखार गैयालै जायखिजाया सोंखागोन आं डाइरेक्ट हेलेना एक्ट्रेस जागोन जाया आंनि फिल्माव जाबा जागोन जायाबा जायासै येस आरो न' बेनिफ्राय खाथिर बाथ्रा गैया जायाबा जायासै आरो होमबालाय